माता भूमिपुत्र हाम पृथिबियानि ओंथिया जादों बुहुमा जोंनि बिमा आरो जों बिनि फिसाज्ला। मिथिंगायारि आबाद मावनायनि फारिखान्थियाव बुहुमनि अमृत जिब अमृत। मिथिना लानि फै जिब अमृतखौ माबादि खालामनाय जायो। आनजाद नायबिजिरनाया दिन्थिबायदि मोसौ हासुदै गलाय-मोनदेर, गुरु मेथाइ आरो दालिनि आटा एबा बुटनि आटा बायदि बायदि 10 किल'ग्राम गोबोरखिया जोबोर मोजाङैनो फिथाइ होयो, जायखौ जिब अमृत होनना मुं दोननाय जादोंमोन। नायनि फै जिब अमृतनि थियारिनि थाखाय गोनांथि जानाय मुवा बेसादफोरखौ। लकेल मोसौनि 10 किल'ग्राम गोबोरखि, 8 बा 10 लिटार मोसौनि हासुदै, मोनसे आरो मोनसे आटा, 2 किल'ग्राम गुरु मेथाइयाव, 2 किल'ग्राम बुटनि आटायाव मोनसे आरो मोनसे आटा, 180 लिटार दै, बिफांनि सिङाव आखाइ मुथासे हा। जिब अमृत खालामनाय आदबआबो जोबोर गोरलै, जायखि जाया आबादारियानो गावनो खालामना लानो हागोन। दानिया बैफोर मुवाफोरखौ दाबोराव दोन आरो गंसे दंफांनि लावथिजों गलाय। मोजाङै गलायखांनायनि उनाव जिब अमृत खालामनो थाखाय सान 2 निफ्राय सानथामसिम सायायाव लाखि। सानफ्रोमबो फुं आरो मोनाबिलियाव लोर-सोर खालाम दंफांनि लावथिजों 2 मिनिटनि थाखाय आरो गांसे बस्थाजों खोबना दोन। जेब्ला जिब अमृतआ दै जगायनाय राहाजों फोथाराव बाहायजायोब्ला बेक्टेरियानि अनजिमाया हायाव बांलाङो आरो जिउआरि हा बांनायाव केमिकेल आरो जिबारि धोनफोर। जिब अमृतखौ माहासेयाव खेबनै हो एबा दै जगायनाय दैजों नांगौबादि खेबसे हो, 200 लिटार मोनसे एकाराव। फांसे दंफांआव जिब अमृतखौ 2 एबा 5 बार हायाव लखबना होनांगौ, खेबसे एबा माहासेयाव खेबनै सायानि सोरगिदिं। सानजौफुनि 12 बाजियाव फिथाइ दंफांनि खाथियाव। बेयो हाखौ बेराम गैयै खालामो आरो बिदाना समानै मोजां फिथाइ थायो। बेयो खानस्रिफोरखौ बांहोयो, जायखौ आबादारिफोरनि लोगो होनना सानजायो। मिथिंगायारि आबाद मावनाया गोथौ हाल एवनायनि जेबो गोनांथि गैलाया। बेल' नङा, मिथिंगायारि आबाद मावनाया हा सिंनि दैखौबो बांहोयो। बे फारिखान्थिजों गोरोबनाय बिदाना गुबै बिदानजों रज'फानो हागोन। घन जिब अमृतआ जिब अमृतनि गोरान दाथाय, जाय हायाव गलाय जानाय बिदान फोनायनि सिगां 20 लिटार गोदानै जिब अमृत खालामनाय 200 किल'ग्राम गोबोरखि गोरान सान 2 नि थाखाय सायायाव लाखिनानै। बेयो आरोबाव खेबसे सान्दुङाव मोजाङै फोराननानै आरो गंसे लावथिजों हुख्रेमनानै फोराननाय। बेयो घन जिब अमृत मोनसे एकारनि थाखाय बाहायनो हायो। बिजा अमृतआ मोनसे गोनांथार सिङारि मिथिंगायारि आबाद मावनायनि। बिजा अमृतखौ 5 किल'ग्राम गोबोरखि, 5 लिटार मोसौनि हासुदै, 50 ग्राम सुनै आरो एसे हा लानानै 20 लिटार दैयाव गलायना खालामनाय जायो। बेखौ हरसे लाखिखांनायनि उनाव 100 किल'ग्राम बेगरफोरा बाहायजाबाय। सानसेनि उनाव बाहायजानाय बेगरा फोनायनि थाखाय थियारि जायो। खोबनाया मोनसे मिथिंगायारि आबाद मावनायनि गोनांथार नेम। गासै आबाद मावजानाय हाया फुरायै बिदानजों खोबजानाय एबा गुसुं समाव फबजानाय। खोबनाया हानि सिदोमाथिखौ रैखा खालामो आरो सोबखांनायखौबो खम खालामो, बारमण्डलनिफ्राय सिदोमाथिखौ बोना लायो। आबादनि थाखाय बेक्टेरिया आरो खानस्रिनि खामानिखौ बांहोयो। ओरैनो रज'लाबायनाय गांसो एबा हाग्राफोरखौबो दबथायो आरो हानि अर्गेनिक कार्बन केपासिटिखौबो बांहोयो। कार्बन ओंखारनायखौ होबथायो, हाया आलादा आलादा जानायखौ। बेसिन कनस्ट्राक्शनआबो मोनसे गोनांथार बै आबाद मावनाय आदबनि फारिखान्थि, जेराव मोनसे समान बारनि आरो सिदोमाथि हायाव रैखा खालामनाय जायो। मिथिंगायारि आबाद मावनाय आबादा
हायाव प्रडाक्टिभ केपासिटिखौ बांहोआल', थारैनो बेबो मोनसे गोहोम गोनां अपसन होयो खहा खालामग्रा एम्फौ-एनला आरो बेराम होबथानायनि थाखाय। 5 किल'ग्राम निम एबा गुबुन लकेल लाइफां जायखौ मोसौफोरा जाया, 20 लिटार लकेल मोसौनि हासुदै, 500 ग्राम थांखुनि पाउडार, 500 ग्राम गोथां बानलुनि आरो 50 ग्राम सामब्राम गुफुर। खम अराव फुदुंनाय आरो 28 घन्टानि थाखाय लाखिनाय। 2 मिनिटनि थाखाय फुंआव आरो मोनाबिलियाव खुलि। बे सल्युशनखौ 200 लिटार दैयाव गलाय आरो मोनसे एकाराव सारना हो। निम स्ट्रा, ब्रह्मस्ट्रा, दासपार्नि बायदि बायदिफोराबो एम्फौ-एनला होबथानायाव बाहायजायो। रोखोमसेयै गोहोम गोनां बादियै गोबां रोखोमनि बेराम होबथानायावबो बाहायो। गोदान गोहोआ मिथिंगायारि आबाद मावनायनि गेजेरजों हादोराव दैथायहरजादों। आइए आजादी के अमृत महोत्सव में मां भारती की धरा को रासायनिक खाद और कीटनाशकों से मुक्त करने का संकल्प लें। दुनिया को स्वस्थ धरती, स्वस्थ जीवन का रास्ता दिखाएं। आज देश ने आत्मनिर्भर भारत का सपना संजोया है। आत्मनिर्भर भारत तभी बन सकता है जब उसकी कृषि आत्मनिर्भर बने, एक एक किसान आत्मनिर्भर बने। और ऐसा तभी हो सकता है जब अप्राकृतिक खाद और दवाइयों के बदले हम मां भारती की मिट्टी का संवर्धन गोवर्धन से करें, प्राकृतिक तत्वों से करें। हर देशवासी हर चीज के हित में, हर जीव के हित में प्राकृतिक खेती को हम जन आंदोलन बनाएंगे। उदांस्रि अमृत महोत्सवनि गोथार फालिथायाव दानि आबादनि थासारि आरो लामा दिन्थिनायनि थाखाय मानगोनां गाहाय नरेन्द्र मदीनि गोनांथार लिंहरनाय। हादोरनि लाख लाख आबादारिफोरा बै आदबखौ उनसंबाय। गुजरात रायजोनि डांग जिल्लाखौ फुरायै मिथिंगायारि आबाद मावनाय जिल्ला होनना फोसावबाय। दिनै हादोरनि गोबां गामिफोरा बिथिंजाय सोलायलांबाय मानोना बे आबादारिफोरनि जिउआव दावगानाय लाबोदों। आंनि मुङा सत्या। आं जेराव मिथिंगायारि आबाद मावनायखौ उनसंदों बेयाव आंहा गासै 150 आपेल लाइफांफोर दं। सिगां जों दखाननिफ्राय बिस गोनां मुलै एम्फौ-एनला बुथारग्रा बायदिफोरखौ बायोमोन, बेनिखायनो गोबांनिफ्राय गोबां खरसा जायोमोन आरो मिथिंगायारि आबाद मावनाया खम खरसायावनो जायो आरो फिथाइफोराबो देरबोगासिनो दं, जायनि थाखाय जों दानिया बेयाव इउरिया होनायनि गोनांथिबो गैलिया। सिगां जों स्प्रेनि थाखाय 5,000 रां खरसा खालामनांदोंमोन, दा बेयो जोंखौ 500 रांबो खरसा खालामहोआसै। बेनिखायनो आं गावनि बागानावनो जागायजेनदोंमोन। नाथाय बे बोसोराव आं साफ्रोमनोबो इयुननि थाखाय खिन्थाबोगासिनो दं दि आं नोंथांमोननि थाखाय मा खालामखो बेखौ नोंसोरनि बागानावनो मावनो हागोन। गोसोआ खुसि जायो जेब्ला बेफोरबादि फसल मोनो अब्ला गोरबोआबो खुसि जायो। मिथिंगायारि आबाद मावनाय आदबजों फेदेरनानै बिदाननि फिथाइ थायनाया बांबाय, हानि गुनआ दावगाबोदों। बियो हमदां हायोदि बुहुमनि बिमाया खुसि। बिखौ जोथोन लाबाय आरो बैनि थाखाय मोजां आदार आरो मोजां फिथाइ थायनांगौ। दिनै इ-कभिडनि समाव सुबुंफोरा गोबां बुजि मोनबाय दि जोंनि आदाराल' गोथारब्ला जों थांनानै थानो हागोन। बेनिखायनो दानिया सुबुंफोरा बुजिदों, बाहायग्राफोरा बुजिदों दि जों मिथिंगायारि आदारखौ जानांगौ, बेनिफ्राय जोंबो मोजां बेसेन मोननांगौ। जोंनि रांआबो रैखा जानांगौ आरो समाबो रैखा जानांगौ आरो जोंनि बुहुम बिमानि देहायाबो साबसिन जायो। जोंनि आबाद मावनायजों देहायाबो मोजां जादों। बेनो गाव थोजासे आबादारि, जाय गामि ओनसोलाव दावगानाय लाबोदों आरो गाव सोनारनाय भारतखौ सोरजिदों। मिथिंगायारि आबाद मावनाय, भारतनि गाव सोनारनाय आबादारिफोरनि खुसि।